अखा हादों दिनै हरसेथाला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो अखा आरो अखाजों नै जोंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि प्रेयार सेन्टारावबो आरोबाव दिनै दै लोमबावबाय नायदो नै गासैबो दै न' सिङाव गासैबो दै हाबजोब्बाय आरोबाव नै नायफैदो जोङो न' सिङाव गासैबो जायगायाव आङो नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनि न' सिङावबो दै हाबजोब्बाय बेनिखायनो गासै अनजाग्रा फोथायारि गासै आइ आफानि बिरादफोर अननानै बे अखा बोथोरफोरनि थाखायनो जोङो सैनो नांगौब्लाबो इसोरनियाव फोरबोनाव बिनानै होगोन आं गेदेरथा नोंथांमोननियाव भरसा थियो अननानै गासै फोथायारि आइ आफा बिरादफोर दा जोंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि बे जिग्रा जायगायावबो नै न' सिङावबो गासैबो दै हाबजोब्बाय गासैबो न' सिङाव आरो बे जिग्रा जायगायावबो प्रेयार गिर्जा न' सिङावबो दै हाबजोब्बाय फै बे जायगायाव नै दैजों गासै दै हाबजोब्बाय बे जोंनि फिसा गिर्जा आरो बे गिर्जा रुम सिङावबो नै गासैबो दैजों दै हाबजोबनायजों जोङो दिनै बे न' सिङाव दा दैया खम जाबावदों नाथाय हरसे हराव थानायाव जों बे दैखौ सारगारजोब्बाय आरो अब्लाबो अननानै बेनिखायनो आं खावलायो अनजायगाफोर नोंथांमोना जोंनि बे प्रेयार सेन्टारनि थाखाय बयबो बिनानै होगोन आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरो मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया बियो 2020 बोसोरनि सिगां जेरै बियो जेब्ला नावआव गोदो उन्दुदोंमोन अब्ला बिनि सेलाफ्रा सागरनि ढौ आरो बारहुंखाखौ नुनानै बिसोरो जेरै गिखांदोंमोन आरो बिसोर गावसोरखौ सागराव गोदोनोसैखौ नुनानै फोरबोखौ बुंदोंमोन अ फोरबो नै जोंनि नावा गोदोनोसै नों उन्दुदोंसो अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे उन्दुनिफ्राय सिखारनानै नावनि खर'आव गाखोना बुंदोंमोन दलद था आरो पनि फंसे बाथ्राजों जाय फोरबोनि फंसे बाथ्राजों सागरा दिदोम जादों आरो बांफ्रा जल' थादों बेखौ नुनानै बिनि सेलाफ्रा सोमोनांदों सोर जाखो बेलाय आरो बे समाव जिसु बुंदों अ इसोर फोथायग्राफोर बोरै नोंसोरनि फोथायनाया बेनिखायनो अनजायगाफोर बे गासैबो मिथिंगानि दै बारहुंखा गासैबो फोरबो मावनो हायै जेबो गैया बे मानोना दैनिबो बारहुंखानिबो सागरनिबो गासैबो बे बिगोमाखा बेनिखायनो बे बिगोमा फोरबोनाव नोंथांमोनखौबो नैबे जोंनि प्रेयार ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टारनि थाखायबो नोंथांमोना बिनानै होगोन आं बयखौबो गुरै खावलायहरो गले गले जोंनि बे जायगायाव गाहाय जानायखाय हा खोनो मोनैखाय आरो गोबांथार जेंनाफोरजों सोंजानायखाय आङो बे जायगाखौ मोजाङै फोसाबनो हायैखाय बे दैजोंनो लोमफावगासिनो बेनिखायनो नोंथांमोना अननानै जोंनि थाखाय फोरबोनियाव बिनानै होगोन आरो बे फोरबोआ थारैनो जोंनि बे अखा मिथिंगानि बायदिसिना जाथायनिफ्राय जोंखौ थारैनो बासायजागोन आं गुरै नोंथांमोननिसिम खावलायहरबाय नोंथांमोना बिदो जोंनि थाखाय गोजोन्थों